मा नाम? दे मा नाम खिथादो? मिथिया? नामखौ मिथिया? दे होमबालाय थांदो नोङो। नोंना ओरै फैदोलाय, नों ओरै फैदोलाय। मा नाम नोंना? बिरफुं। ए दे नोंना मा नाम? फिथम। ओरै फै। मा नाम नोंना? प्रियान बसुमतारी होननांगौब्रा। ओरै फै। मा नाम नोंना? हा? मा नाम? नोंना नामा उरला उरलिसो नामा? हा? मा नाम? नै बेना नामा नायलाय। दे ओइ मा नाम? खिथा। आया खिथानोबो रोङा नामा? दे होनदो मा नाम? हा? मा नाम होनदों? ए माबा बारानो फैया। थांदो बेयाव थांदो। ओरै फै नों फै। मा नाम? मनज माबे? बसुमतारी। थांदो ओंखार। नों फैदोलाय। मा नाम नोंना? बसुमतारी नङा नोंना मुसाहारिसोदां। हो? मा नाम? थांदो ओरै फैदोलाय। मा नाम? सुजुमा? मा नाम? दे मा नाम दे खिथादो। थांदो ओरै फै। मा नाम? गोमोथाव माबे? मा नाम? हा? नेरसोन। ओमफ्राय माबे? बसुमतारी। हा? प्रकाश। दे